हाय गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोन आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जोंनि बर' सिख्लाफोर आरो सेंग्राफोरनि गेजेराव खोनासंलांगोन जोबजासिम नोंथांमोना अब्लासो बुजिगोन आरोना गिबियावनो आं बुंनो सानो सेंग्राफोरनि फारसे ओरैबायदि गाज्रि जानानै दं सेंग्राफोरा दासान्दि बे माबायाव आरोना मा होनगोन बेखौ ओरैबायदि गाज्रि आखल जागासिनो दं बर' सेंग्राफोरनि माबायावहाय केरेक्टारा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय ओरैबायदि जौ फाग्ला गान्जा फाग्ला ओरैबायदि जेरावखि थाङा मानो सेंग्राफोरखौल' जमा गान्जा सोबनाय डेनड्रेड सोबनाय जौ लोंनाय बिदिल'सो नुसै आजिखालि बर' सेंग्राफोरखौ एसे सांग्रां जादों बर' सेंग्राफोर जोंफोरबायदि जादोंब्रा एसे जोंफोरबायदि खालामदो एसे जिम सिम लालाबायना बे डेनड्रेड सोबनाय जौ लोंनाय जुवा गेलेनाय गान्जा सोबनायाव फैसा गारस्लायस्लाय जिमाव फैसा गारब्रा जिमाव फैसा गार अब्लाना नोंसिनि देहायाबो फिट थागोन स्ट्रं जागोन नोंसोरो बेफोरखौ नोंसोरो सोबनानै जायो गान्जा सोबो बिरि सोबो सिगारेट सोबो जौ लोङो थांखु जायो बेफोरखौ इउज खालामनानै मा मोनो देहायाव खस्थ'सो मोनगोन देहायावसो खस्थ' मोनगोन बिनि फिथाइखौ नोंसोरो बोराय देहा जाबासो मोनगोन र' नोंसोरो जाय गान्जा सोबग्रा जौ लोंख्रुबग्रा सानफ्रोमबो बिनि फिथाइखौ उनावसो मोनगोन गारनो नाजा सोलायनो नाजा ओरैनो बोथोरा थिग नंखाया देहाखौ मोजाङै खालामखा आरो मोजाङै बुजिनो सोलोंदो बर' सेंग्राफोर बयखौबो बुंनाय जाबाय आंखौ साना जे नोंलाय मा नांजादों नोंहालाय बिदि भिडिअ बानायनोलाय बिदि दासान आरोना आं मोजांनि थाखायसो बुंदों गाज्रिनि थाखायथ' आं बुङाखै आरो नेक्स्टआनो जाहैबाय सिख्लाफोरनि बिखय आजिखालि सिख्लाफ्राबो माबा KTM नङाब्लानो माबा बाइक गैयाबानो सेंग्राफोरखौनो लायानो ओरैबायदि बे बाइक KTMआथ' जाहोआना मानसियासो जाहोगोन मानसियासो खामानि मावै दाङै जाहोगोन नोंखौ हिन्जावसा सिख्लाफोरखौ बे बाइक गैयाबानो थाङा मा राव बेफोरलाय बेथ' थिग जायाखैना सिख्लाफोर नोंसोरबो मोजाङै बुजि बाइकजों दागोजाव बाइकआ अनलि टाइम पास सम हगारनायनि थाखायसो बेरायनो थाखायसो बाइकजों गुन्दै गैयाथ' एसे बुजिनो सोलों सिख्लाफोर आरो मोजां लाइनजों सोलि गाज्रि लाइनजों दा थांखा मानोना गोबां ओंखारबाय जोंनि बर' सिख्लाफ्राबो गाज्रि लाइनाव सोलिनाय नैबे गुवाहाटि साइडआवथ' नोगोद गाज्रि बर' सिख्लाफ्रा दंसै ओरैबायदि गाज्रि दंसै ना मा बुंबावनो गोसो सोलायलै बर' सिख्लाफोर गोसो सोलाय गोसोखौ बाहेरायाव थादों होननानै गोसोखौ हगारसारबा जायाना एसे गोसोखौ सोलाय बिदिनो नोंसोरो गोदाव सोराव सोलिलाबायसिगोन बाहेरायाव भिडिअ खालामलाबायसिगोन भाइरेल जासिगोन नोंसिनि न'खरनि मानसिफ्रा मिथिबा नोंसोरखौ मा साननांगौ देलाय मा साननांगौ लासिंसिं जागोन माथो नोंसिनि आइ आफा गासिबो बिदा फंबाय सोर दङ न'खराव साबेसे लासिंसिं जागोन माथो आरो बर' हारियाथ' बदनाम मोनखागोन बर' हारियाथ' कम्पालसरि बदनाम मोनगोन मा जाथिलै बे बर' जाथि बेफोरबायदि गोबां खोथा फैयो बेनिखायनो गोजानाव थादोंब्लाबो सिख्लाफोर मोजाङै सोलि गावखौनो गाव सेबै सोलिनो नाजा नुदों गुबुन हारिफोरखौ बिदि गोदाव सोराव जानानै बेफोरबायदि गाज्रि लाइनाव थांनाय नुदों नामा गुबुन सिख्लाफोरखौ जोंनि बर' सिख्लाफोरसो नोगोद खोनालाबाय थायो माथो गोदाव सोराव बेबायदि दाजा बेबायदि जानाया मोजां नङा थ' गाइस लोगोफोर आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना खोनासंबाय था बुजिनो नाजा बुजिनो सोलोंदो दानिफ्रायनो सांग्रां जादो
थ' गाइस आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोन आं दिनै बेसिबांनो फोजोबनाय जाबाय टपिकखौ खोनानानै मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामना ला आं बिदिनो भिडिअ हगारबाय थागोन सम सम दे बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो हमफिनसै आंनि इउटुब चेनेलखौ जाय जाय नायदों आब' आगै आदा बाजै आदै मादै बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय थ' गाइस बिदिबा दोनथ'बाय आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय गाइस